बिगुल आर्टिस्ट एसोसिएशननि बानजायनायाव दा बिगुल भइस सिजन 2 नि हारसिं मेथाइ खननाय बादायलायनाया उदालगुरि नोगोराव थानाय डायमन्ड इंलिश स्कुलनि लांगोनायाव थानाय नब्लाङाव खुंफुंजायो। बे बादायलायनायाव 50 निबो गोबां बादायारिफ्रा बाहागो लायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो डक्टर प्रान्जल दैमारिया। बादायारिफोरनो बान्था होनाय जागोन सेथि बान्था 20,000 आरो गंसे ट्रफी, नैथि बान्था 10,000 आरो गंसे ट्रफी, थामथि बान्था 5,000 आरो गंसे ट्रफी। बिनि अनगायैबो सानै बादायारिनो थुलुंगा बान्था होनाय जागोन। दिनैनि बादायलायनायाव सायख'गिरि महरै बाहागो लायो सायखं बसुमतारी आरो थान्दै मुसाहारि चिरांनिफ्राय आरो मनरन्जन दैमारि तेजपुरनिफ्राय। बे हाबाफारिनि सोमोन्दै मा फोरमायखो आबुङै मिथिना लादो। जोंहा देग्लाय दा बिगुल भइस सिजन 2 आव गोबां पार्टिसिपेन्ट्सबो दङ थांनाय बोसोरनिफ्राय। जोंहा दङ चिरांनिफ्राय, क'क्राझारनिफ्राय, जोंनि उदालगुरि, सनितपुर गोबां जायगानिफ्राय पार्टिसिपेन्ट्सफोर फैदों आरो टटेल 48 पार्टिसिपेन्ट्स दङ जोंनियाव देग्लाय। गस्पेल मेथाइनि सायाव बादायलायनाय जादों। जोंनि कमिटिनिफ्राय जोङो 20टा मेथाइफोर जोङो सायख'नानै होखादों, बर' आरो असमिया मेथाइफोर, आरो बिनि गेजेरावनो जायखिजाया दोंथाम कन्टेस्टेन्ट्सफ्रा बासिनानै रोजाबनो गोनां जादों आरो बेयाव गासै डिनोमिनेसननिफ्राय बाहागो लादों, जेरै NELC-निफ्राय, BLC-निफ्राय, केथलिकनिफ्राय, बेप्टिस्टनिफ्राय, CNI-निफ्राय गासिबो बाहागो लादों बेयाव। बर'नि अनगायै गुबुन सासे सेलेस्टिना मुर्मु होननायबो दङ, सासे कन्टेस्टेन्ट, बिथाङा बाहागो लादों। जोङो बे दिनैनि हाबाफारिखौ बेखेवनो थाखाय जोंनि NBBCA-नि नर्थ बेंक बाप्टिस्ट क्रिस्टियान एस'सिएशननि फर्मार प्रेसिडेन्ट डक्टर प्रान्जल दैमारिखौ जोङो खावलायदोंमोन। बिथाङा फैनानै बेखेवदों फारिलाइखौ। बादायारिफोरनो माबाफोर बान्था होनायनि हाबाफारि? जोंहा बादायारिफोरनि थाखाय जोंहा 4 बान्थाफोर दङ। सेथियाव जागोन 20,000 रां, नैथियाव 10,000 रां, थामथियाव 5,000 रां, आरो ब्रैथि आरो बाथि थांनायफोरनो जों कनसलेसन प्राइज 2,000 होनाय जागोन। बे बादायलायनायखौ बिजिरनो थाखाय सोरखौ जाज महरै लिंदों? जोंहा बे बादायज्लायनायखौ बिजिरनो थाखाय जोंहा थान्दै मुसाहारि दङ, बिथाङाबो रिनाउन्ड गस्पेल सिंगार, आरो लोगोसे दङ सायखं बसुमतारी, बिथाङा मिउजिक टिचारबो दङ BBCA-निफ्राय, आरो मनरन्जन दैमारि, बिथाङा जाबाय मिउजिक कम्पजार, एरेन्जार, लिरिसिस्टबो बिथाङा। जोंनि रायजो राजाफोरनिफ्रायथ' बहुत मोजां रेसपन्स मोनदों। बिथांमोना बहुत बाख्नायदों, जोंनि दावगाफुनाय सेंग्रा सिख्लाफोरनो मोनसे मोजां प्लेटफर्म होदों होननानै बुंदों। जोंखौ थुलुंगानाय होबाय थादों आरो बिथांमोना। जों जोबोद खुसि बेनिखायनो। जोङो जिहेतु नैथि सिजन जाबाय, थामथि, ब्रैथि, बाथि बेबायदिनो जेसेबां हायो जों खुंलांबाय थागोन आरो बेखौ उइदाउट एनि गेप। दिनै सानसेनि हाबाफारियावनो जोङो फार्स्ट राउन्ड, सेकेन्ड राउन्ड, थार्ड राउन्ड मोनथामखौबो जों फोजोबगोन। बान्थाखौबो दिनैनो होनाय बान्थाखौबो दिनैनो होनाय जागोन, केस प्राइज एलं विथ सार्टिफिकेट्स आरो ट्रफिस।